दा बेवहाय बेखौ लानानै बिथांमोना निउस मिडिया मोनसे खालामदोंमोन आरो बेवहाय आङो निउसखौ सोर खालामदोंमोन होननानै आवालखौ लोगो हिसाबै बिथाङा लोगो थांनाय 5 बोसोराव जों सरकारदों हिसाबै जोंजोंनो खामानि मावदों बेबायदि जों मदद होलायो जोंनोबो बिसोरखौ नांगौ जोंखौबो बिसोरनो नांगौ बेबायदि मोनसे मोजां सम्पर्क दङमोन किन्तु बिथाङा बे निउसखौ लानानै रायजोआ जि बुंबाय बेखौ दामबाबो जायोमोन किन्तु बेवहाय नुदोंमोन माने डाइरेक्ट प्रमद बर'नि फट'खौ होनानै इउपिपिएलनि खोथा लाबोदों बेनिफ्राय जोंनि जि बबेबा प्रग्रामनि गोबां फ्लेग थानाय बेखौ बिराद दामदों रुजुगोरानि फट'खौबो लाबोदों बेखौबो ब्लार खालामाखै बेनिफ्राय बिलालजों आंजों बबेबा मोनसे समाव फट' लानाय दङमोन बेखौबो बिथांमोना बेयाव लाबोदों आंखौ ब्लार खालामनो हायोमोन अब्ला बेयाव प्रमदा इनभल्भ गैया इउपिपिएल हिसाबै इनभल्भ गैया बा आं गैया बा रुजुदा गैया दा बेखौ बिदि खालामनाय नुनाय दामनाय नुनानै आङो मोनसे रियेक्ट जादोंमोन थ' बिथाङाथ' बेखौ दिनै ब्लार खालामनानैबो होनो हायोमोन गिबियावनो मिडिया लोगो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय नोंथांमोना बयबो आथिखालाव नुबाय थादों आं रतेन्द्र दैमारि धनस्री ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिया रौता प्रेस क्लाबनि आफादगिरि आब्दुल आवाल बिथांखौ दाबि धुमखि अश्लील बेबहार खालामदों होननानै बिथांमोना प्रेस मिट होदों अरांनि मोनसे प्रिन्ट मिडियायावबो बिथांमोना लिरदों आरो मैया एबिएमसुनि टाइसन ग्रुपनि टाइसन आफादगिरि बिथाङा इक्राबारियाव फैदोंमोन बेयावबो बिथांमोना बिदि एरनानै बा खोन्थानानै होदों खोमा आरो बेबायदि आब्दुल आवाल चतुर्थ स्तम्भ जितु डेम'क्रेसिनि ब्रैथि खुन्थिया मिडिया बा खौरां बिजोङाव खामानि मावनाय बिथांखौ बेबायदि दाबि हुमखि तुच्छ ताच्छल्य खालामनाया मोजां जायाखै बे खोथाखौ बुंदों किन्तु आं दिनै स्पष्ट होनो नागिरो आं रतेन्द्र दैमारिया दिनैसिम आब्दुल आवालखौ बिदि खुनु थ्रेटेनिं दाबि हुमखि गाज्रि बेबहारबो खालामाखै किन्तु मोनसे डिबेट जादोंमोन सानैजों थांनाय 28 तारिखआव बिथांजों मोनानि 9:43 डिबेट जादोंमोन डिबेट जानायनि खारना जाहैबाय थांनाय 5 बोसोर जोंनि इउपिपिएल सरकार दङमोन आरो प्रमद बर' दैदेननाय बिथाङा समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय मन्दिर मस्जिद गिर्जा बा धोरोम अनुष्ठानफोरावहाय आलारि सोरां होननाय 2 लाख करि मोनसे आसुनि लाबोदोंमोन आरो बे हिसाबै पश्चिम दिप बिसरानि मस्जिदावबो बे 2 लाखखौ मोनदोंमोन किन्तु बै समावहाय जोंनि हेंथा हान्जानि बिथांमोना बे सेगा भुवा मिसा भट कालेक्ट खालामनो बायदिसिनाबो बानसावदोंमोन बे थांबाय किन्तु बे आलारि सोरां बिथांखि हिसाबै मस्जिदा मोनबाय फैसाया हाबबाय बेवहाय मस्जिद कमिटिनि नेहाथारि हिसाबै इक्राबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट बिलाल हुसैनाबो बेवहाय सेक्रेटारि हिसाबै दङमोन आरो बिथाङा रेभिनिउ मेम्बारमोन जिहेतु बे गामियावहाय जोंनि मोनथिनायाव बेवहाय इउपिपिएल हान्जाया एसे अनजिमाया खम बिपिएफआ बांसिन जिहेतु बिपिएफआ 17 बोसोर सासन खालामदों दा बे हिसाबै बिलालनि बुंनाय मथे बे आसनिनि जिहेतु 2 लाख चेक फैबाय जोंनि सरकारा होबाय बेयाव बाउन्डारि वाल बानायनांगौ मा बानायनांगौ बे खामानि मावनो नागिरदोंमोन नाथाय बिथांनि हेंथायै बे खामानिखौ मावहोआखैमोन गुबुन हान्जानि बिथांमोना मावहोआखैमोन होननानै बिथाङा बुंदों बिथांनि बाथ्रा दा बिथाङा गाव रांखौ बाहायनोसो नागिरदोंमोन ना मादोंमोन दा बेबायदि मोनसे घटना जानानै दङमोन आरो बे हिसाबै बिथांमोना जोङो पार्टियावहाय जोंनो फोरमायदोंमोन ब्लक आरो डिस्ट्रिक्ट कमिटिनोबो मोनसे कपि होदोंमोन आरो माइनरिटि सेलनोबो डिस्ट्रिक्ट माइनरिटि सेलनोबो मोनसे कपि बिथांमोना होदोंमोन आरो बेयाव जों एडभाइस होदोंमोन बे समाजनि मोनसे मेटार समाजाव सावरायनानै फोजोबनांगौ होननानै बेबायदिनो बिसायख'थि फैबाय आरो बिसायख'थि फैनाय समावहाय जों स्ट्रिं कमिटि दादोंमोन बिलालाबो प्राइमारि कमिटि इलेक्शन स्ट्रिं कमिटिनि चिफ कनभेनर बिथाङा दाबिदारमोन आरो बिथाङा बेबायदि मस्जिदनि मोनसे रां जाख्ल'नायाव अजद थानायाव बिथांखौ होनाङा होनना पाब्लिकआ बुंनायखाय जोङो बे फैसाखौ जिहेतु मस्जिद कमिटिया मोननांगौ समाजा मोजां जानांगौ समाजनि खामानि जानांगौ होननानै जोङो बेखौ जिहेतु बेयावहाय प्रमद बर'आ बे आसनिखौ होदों
जों इउपिपिएलआ होदों बेवहाय जों सोरबा धनस्रि ब्लकआ बा डिस्ट्रिक्ट कमिटिया बा माइनरिटि सेलआ सोरबा प्रमद बर'आ बे फैसाखौ जानांगौ होननाथ' सोरबा बिलालखौ बुङाखै बेबायदि बिलाल बायदि बेक्ति बिभिन्न दलावबो थानो हागौ मोजां गाज्रिया नङा होमबा थ' पार्टिखौथ' जोङो बासि बासिथ' पार्टि खालामनो हाया बिदि बिथाङा बिदि जाख्ल'नोबो थांखि थानो हागौ बे बिथांनि बेक्तिगत खोथा आरो बेयाव मिथिनाय मतेबा बिथां बिलाला फोरमायनाय मतेबा बेवहाय गावनि समाजनि सासे लोगोआ 50,000 बिनिफ्राय फैसा बिदोंमोन बिनिफ्राय बिथाङा बेखौ जिहेतु खामानि मावनांगौ होआखैमोन बेनि उनाव बिथाङा 5,000 होदों होननानै बुंदों दा बे फैसाखौ मोनैबो बेखौ बेबायदि षड्यन्त्र खालामनानै बिदि खालामदोंबो जानो हागौ मोनसे बिथांमोननि समाजनि थासारिनि खोथा थ' बिलाला दिनै मस्जिद कमिटिनि बे फैसाखौ थानानि लेंहरनायाव थानानि बिथोन मथे बिथाङा 1 लाख होबाय आरो दिनै 1 लाख होनायनि खोथा दा बेवहाय बेखौ लानानै बिथांमोना निउस मिडिया मोनसे खालामदोंमोन आरो बेवहाय आङो निउसखौ सोर खालामदोंमोन होननानै आवालखौ लोगो हिसाबै बिथाङा लोगो थांनाय 5 बोसोराव जों सरकारदों हिसाबै जोंजोंनो खामानि मावदों बेबायदि जों मदद होलायो जोंनोबो बिसोरखौ नांगौ जोंखौबो बिसोरनो नांगौ बेबायदि मोनसे मोजां सम्पर्क दङमोन किन्तु बिथाङा बे निउसखौ लानानै रायजोआ जि बुंबाय बेखौ दामबाबो जायोमोन किन्तु बेवहाय नुदोंमोन माने डाइरेक्ट प्रमद बर'नि फट'खौ होनानै इउपिपिएलनि खोथा लाबोदों बिनिफ्राय जोंनि जि बबेबा प्रग्रामनि गोबां फ्लेग थानाय बेखौ बिराद दामदों रुजुगोरानि फट'खौबो लाबोदों बेखौबो ब्लार खालामाखै बिनिफ्राय बिलालजों आंजों बबेबा मोनसे समाव फट' लानाय दङमोन बेखौबो बिथांमोना बेयाव लाबोदों आंखौ ब्लार खालामनो हायोमोन अब्ला बेयाव प्रमदआ इनभल्भ गैया इउपिपिएल हिसाबै इनभल्भ गैया बा आं गैया बा रुजुदा गैया दा बेखौ बिदि खालामनाय नुनाय दामनाय नुनानै आङो मोनसे रियेक्ट जादोंमोन थ' बिथाङाथ' बेखौ दिनै ब्लार खालामनानैबो होनो हायोमोन आरो बिथाङा सासे बे ओनसोलनिनो कनसियासनेस मिडिया बा बेक्ति हिसाबै बेखौ बे समाजनि जिहेतु जेंना बेयाव पार्टि बा सरकारा होबाय बेयाव जेबो इनभल्भ गैया बे हिसाबै बिथांमोना सावरायनानै बे समाधानखौ खालामनो हायोमोन जिहेतु दायो समाधान जाबाय किन्तु बेखौ खालामालासिनो बेखौ मा इन्टेनसन लानानै दिनै दोलोनो नारहरदोंमोन बेखायनो जोङो बेखौ उनाव सावरायगोन होननानै जों दोनथ'नाय जादोंमोन आरोखि दा बे खोथाखौ लानानै आं आवालनियाव सोंहरनायाव आं बिथांखौ बुंदोंमोन बेखौ आंनि फट'खौ नोंथाङा मानो ब्लार खालामालासिनो होखो बे खोथाखौ बुंनायाव बिथाङा माने मोनसे बेलेग सेन्सआवहाय बिथाङा बुंदोंमोन जे जों मिडिया बोरै निउस खालामनांगौ बोरै दामनांगौ बेखौ निति हिक्का होनो नोंथाङा नाङा बेबायदि बुंनायाव आं एसे बिथांखौ लोगो हिसाबै बिदि बिथांनि बे सेन्सिटिभ खोथा बुंनायाव आंबो एसे रियेक्ट जानानै सानैदों डिबेट जादों आरो तर्क बितर्क जादों नोङो पार्टि हिसाबै मानो फकास खालामदों बिलाल हिसाबै नंगौ जोंनि पार्टिनि बिथांनि पदबिखौ बुं बिथांखौ नोंथांमोना दायनिगिरि हिसाबै बुंनो हायो जोंथ' पार्टि हिसाबै सोरबा रतेना सोरबा प्रमदा सोरबा रुजुदायाथ' बेखौ बिदि खालामनानै बुङाखै दा बे खोथाखौ बुंनानै जों सानैजों डिबेट जादों डिबेटआ जोब्बाय बास बिदिनो अखानायै खिन्थु नुबाय माने प्रेस मिट होदों प्रेस क्लाबावहाय रौता प्रेस क्लाबाव प्रेस मिट होदों बेवहाय बिसोरो प्रेस बिबृतियाव लिरदों रतेना बेबायदि माने चतुर्थ स्तम्भनि सासे निष्ठाबान कर्मिखौ बेबायदि हमखि होदों माने अश्लील बेबहार खालामदों बायदिसिना बिदि बुंदों नंगौ डिबेटआव एसे रागा जादों किन्तु आं बेखौ लोगो हिसाबै बिदि हुमखि होनो गोनांबो होननानै सानाखै हुमखि होथावना सुबुंबो नङा लोगो हिसाबै बिथांखौ मालाबा जोंनोबो नांगौ दा बेखायनो दिनै खौरां बिजोङावहाय बेखौ बिथाङा फकास खालामबाय थादों बेखायनो आं खौरां बिजोंनि गासै लोगो गासै फ्रेन्ड सार्कोल मिडिया बिथांमोनखौ आङो अननानै आपिल खालामो बेखौनो खौरां बिजोंखौ गाज्रि मोननानै सोरबा खौरां बिजोङाव मावनायखौ बिदि इनडाइरेक्टै खौरां बिजोंखौ टारगेट खालामनानै बिदि बुंनाय बे नङा जों बेक्तिगत लोगो हिसाबै डिबेट मोनसे जादोंमोन बेखिनि बाथ्रा दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय आरो जाहाथे नोंथांमोना बिदिनो गोरोन्थि बुजिया बिथांनि जि मोनसे खालामबाय थादों थ' बिथाङा जेरै माने आंखौ माने बिथाङा माने हतागस्त्र जादों बेबायदि खोथाखौ बुंदों नाथाय आंथ' दिनैसिम रियेक्टखौनो होआखैमोन दिनैसो आं होदों आरो बिथाङासो जादों बिनि थाखायनो टाइसन बायदिनि हेल्प लानो गोनां जादों सोरनोबा फोसावथिंगासिनो दङ खारन आंहा बिदि साननायबो गैया सोरखौबा हुमखि होनाय साननायबो गैया खारन जोंनो खौरां बिजोंखौ एनि टाइम नांगोन जोंनोबो बिसोरखौ नांगोन दा बे जिथु फैसा जानायनि बेखौ जिहेतु जोङो आयेननि बेबस्था लानो रायजोखौ खावलायदों बे हिसाबै बिथांमोना एजाहार होदोंमोन आरो बेबायदिनो 2 लाख फैसानि गेजेराव
दाख्लिनो थानायावहाय बिलाला बे 1 लाखखौ होबाय नों आरो दिनै 1 लाखखौ होबावनायनि खोथा। दा जोङो बिथाङा जे जोंनि बेबायदि डिले खालामनायनि थाखाय मोनसे दिनै जोङो बदनाम मोननो गोनां जादों। बेखौ जोंनि बयबो मानसिफोरा जोंनि पार्टिनि वर्कारफोराबो मिथिदों, दुखु फोरमायहरदों। दा बे हिसाबै जोङो बिथांखौ माबा मोनसे दोलोनिफ्राय दान्दिसेनि थाखायबो बेबस्था जों लानो हागौ। बेखिनिखौनो आं फोरमायबाय।